खालामदो जिरायनानै खालाम नुबाय बिलनखौ नुबाय दा बिलना बिमाजों डिस्टार्ब खालामग्रा नुखायो बिदि खालामबाथाय खेबदो मामिखौबो मामियानो बैनिफ्राय खेबैखा समायनाय गायदों माबायदि खानो थिनदों खाना होनांसिगोन गथ'फोरनि जा बिमाजों माने आब्रा जायो जाबाय दा आरो मोनसेबाव समायनांगौसोहाय बाबा जोंना लामाया समायनांगौ ना नुदों माबायदि आसि खालामनो खायो आसि गोलाव गोलाव लुबैयो मानसिया बर' ओंखारलांखो ना माखो